दिनै जोङो SM निउसाव मोनसे गोदान आयदा जोङो रायज्लायनो सानदों आरो बे आयदायानो जाबाय जन्दिस बेरामा मा आरो जन्दिस बेरामा बोरै जायो आरो बेखौ माबायदि सोखानो हायो आरो बेनिफ्राय जोङो माबायदि रैखा मोननो हायो बेफोर गासैबो बिथिंनि सोमोन्दै रायज्लायनो थाखाय जों दिनै SM निउसनि स्टुडिअ'आव जोङो सासे आलासि लिंना लाबोदों बिथाङानो जाबाय डक्टर घनकान्त बसुमतारी नोंथांखौ बे समाव जोंनि स्टुडिअ'आव बरायबाय खुलुमबाय आচ্ছা गिबियावनो आं नोंथांनो मोनसे सोंथि सोंनो नागिरदों बे जाबाय नोंथाङा मा बिजोङाव फरायनानै मेट्रिकखौ पास खालामा आङो बर' बिजोङावनो फरायदों थाखो सेनिफ्राय लानानै थाखो जिसिम बेनिफ्राय बाखि इंलिश मिडियामाव फरायदों आচ্ছা MBBS खौ बहानिफ्राय खालामखो नोंथाङा MBBS खौ आङो आसाम मेडिकेल कलेज डिब्रुगड़निफ्राय खालामदों बेनि उनाव नोंथाङाथ' MDबो खालामदों नङा होमबा MD खालामदों MDआ नोंथाङा दा MDखौ खालामखांनायनि उनाव जिहेतु गोबां बेस्थ' नङा होमबा दा थेवब्लाबो दिनै नोंथाङा जोंनो एसे सम होनायनि थाखाय बे समाव नोंथांखौ साबायखर बावदों जन्दिस बेरामनि सोमोन्दै नोंथांनो माखासे बाथ्रा मिथिनो थाखाय जों नोंथांखौ स्टुडिअ लिंना लाबोदों दा जन्दिस बेरामा बोरै जानो हागौ आरो बियो माबायदि आरो बेखौ माबायदि सिनायनो हायो आरो बियो मा रोखोमनि बेराम हयथ' गोबाङानो बेराम होननानै बुङो बेयो बेराम नंगौना नङा दा बेनि सोमोन्दै नोंथांखौ एसे फोरमायना होनो थाखाय आं खावलायबाय गिबियावनो आङो मोनसे खोमसि फोथायनायखौ मानसिनि गोसोनिफ्राय एसे गोजान खालामनो नाजागोन जन्दिसआ थारैनो बुंनो थाङोब्ला मोनसे बेराम नङा बियो बेराम नङा बेयो मोनसे बेरामनि लक्षणसो बियो माने मेडिकेल लेंगुवेजआ जुदि जों जन्दिस बुङोब्ला बेखौ जों डेफिनेसन होयो जे सेराम बिलिरुबिन होननाय मोनसे जिनिस थायो ब्लाडआव बे सेराम बिलिरुबिना जेब्ला माने ब्लाडआव थैयाव थायो बेयो थैयाव थाखायो नर्मेलि बयनाबो थायो बे लेभेला जुदि एक्सेसिभ जुदि बांद्राय जायो जों काटअफखौ लायो 1.2 मिलिग्राम पार डेसिलिटार होननानै लायो बेनि जुदि सायाव बारोब्ला बेखौनो जोङो जन्दिस होननानै बुङो बे जन्दिसखौबो जोङो मोननै बाहागो खालामदों जे ब्लाड लेभेलखौ नायनानै 1.2 मिलिग्रामनिफ्राय 2 मिलिग्रामहालागै जाब्ला एक्सुवेलि जोङो बेखौ माने जों मोजाङै हमनो हाया माने क्लिनिकेलि नुवा खिन्थु 2 मिलिग्रामनि सायाव बारब्लासो जों माने रोखायै हमना मोनो बिनि सिम्पटमफ्रा आरो गुबुन माने बेरामनि माने लक्षणफ्रा आरो बाराबाव नुजाबावो बेखौ ब्लाड टेस्ट खालामनायनि गेजेरजों हमनो हायो नङा होमबा फार्स्ट गिबियावनो बेरामनि माने बे जन्दिस माने सेराम बिलिरुबिन बारा जानाय लोगो लोगोनो मानसिया एसे माने देहायाव एसे माने बेरामनि लक्षणफ्रा फैगोन जेरैबायदि जानो उखैनाय नङा बेनिफ्राय उन्दुनाया एसे बारा जागोन आरो जुदि बांद्राय जुदि जायोबाथाय माने मोदोमा माननायबो जानो हागौ बेनिफ्राय पेसाबा गोमो जागोन हासुदैया बेनिफ्राय मेगना गोमो जागोन मोदोमफ्रा गासैबो गोमो जाजोबगोन बेनो गिबि लक्षण ओरैनोथ' जेनेबा मानसिफ्रा जोंनि गामियाव थानाय मानसिफ्रा गोबाङानो जन्दिस बेरामखौ सोखानो थाखाय अजानियाव बा बेबायदि बैद्यफोरनियाव थांनानै माला गानो बेनि उनाव माने आखाइखौ माने बे सुनैनि दैयाव सोमनानै माने नायो बेयाव दा बेबायदि खालामनानै गोबाङानो बुङो जे माने जन्दिस बेरामखौ बिदिजों हामदों होननानै दा नोंथाङा बेनि सायाव मा बुङो एक्चुवेलि आङो गावनिनो एक्सपिरियेन्स माने उन्दै समनि एक्सपिरियेन्सखौ आं होग्रोगोन फार्स्टआवनो बे फोथायनाया जोंनि गामियाव दं जोंनि न'आवबो दं जोंनि आइ आफायाबो फोथायो खिन्थु माने बेयो मोनसे खोमसि फोथायनाय आं जेब्ला आङो क्लास 6-7 आव फरायदोंमोन बे समावनो खेबसे आंहा जन्दिस जादोंमोन आंहाबो गावबो बे समाव जन्दिस जानायाव जों आंनि फादारा माने आफाया आंखौ माने गामि खाथिनि सासे अजानियाव लाना थांदोंमोन बेनिफ्राय अजानियाव लाना थांनानै बेनो मोनसे दै लाबोयो मोनसे सेरियायाव दै लाबोनानै बेयाव आसिखौ सोमना लायो बेनिफ्राय बे मा लागायना लाबोयो मिन्थिया आखाइयाव ओमफ्राय बेयाव सोमब्रनानै जारिबाय थायो गोमो जाजोबलाङो जन्दिस बेजोंनो फिल्टार जायो एक्सुवेलि बेफोरो माने मोनसे खोमसि फोथायनाय आरो बेयाव माने बे जायफोरा अजा खालामदों बिदि जारिदों बा माने गामियाव माने ट्रिटमेन्ट होदों बेफोर एक्सुवेलि जन्दिसा मा बेखौनो मिन्थिया जोंनि मानसिफ्राबो लेखा फराय एसेबां माने साग्रिद नङाबा लेखा फरा माने एसेबां एडभान्स नङा जोंनि मानसिफ्रा बेखायनो जों मिन्थिया माने एक्सुवेलि जन्दिसा मा बे जन्दिसा ओरैबायदि जिनिस नङा जे जों माने दैयाव सोमब्रना होबानो बे जन्दिसा ब्लाडनिफ्राय मोदोमनिफ्राय खारगोन बिदि जन्दिसा हामगोन बिदि नङा बिदि इसेबां सिम्पल नङा बे जिनिसा माने बे जिनिसा जन्दिसा माबायदि हामगोन बेनि थाखाय जोङो फार्स्टआवनो मिथिनांगोन एक्सुवेलि जन्दिसा मानि थाखाय जायो बेखौनो जोंनि मानसिफ्रा मिन्थिया हसेयानो जोङो जारियो सोरबा माला गानहोयो बेनिफ्रायनो सोरबा दैयाव आखाइ सोमनाय जेरैबायदि बुंदों बिदि दै सोमब्रयो बिदि
खिन्थु माने फार्स्टआवनो आं बेखायनो जन्दिसआ मानि थाखाय जायो बेनि सोमोन्दै आं एसे बुंनो सानगोन माने एक्चुअलि जों जन्दिसखौ मोननै बाहागोआव मेडिकेल टार्माव जुदि बुंनो थाङोबा मोननै बाहागोआव बाहागो खालामदों अबस्ट्राक्टिभ जन्दिस आरो नन अबस्ट्राक्टिभ होननानै बुङो अबस्ट्राक्टिभ माने जेराव माने जन्दिसआ माने बे बिलिरुबिनखौ माने देहानिफ्राय ओंखारनो होआखै हेंथा होना दोनदों माबा मोनसे बुस्थु माने बेखौ बेरामा माने होबथाना दोनदों बेनि बादै आरो जेराव माने होबथायालासिनोबो जादों माने बियो स' बे होबथानायनि जि जाहोन दं बेखौबो आरो जोङो बहुत दंबावो कारन दं आरो बुंनो थांब्ला मेडिकेल टार्माव खिन्थु माने आं सिम्पल खालामनो नाजागोन फार्स्ट मस्ट कमन जाबाय बियो माने जोंनियाव माने पाथर होनना बुङो बेखौ माने बे बिलिरुबिना जाबाय जोंनि ब्लाडनिफ्रायनो ओंखारो बियो जोंनि माने बिलिरुबिन जे देहायाव फैदों बेयो एक्चुअलि ब्लाडनि प्रडाक्ट बियो आरबिसि जे थायो जे हिमग्ल'बिन थायो बिनि हिमग्ल'बिननिनो ब्रेकडाउन प्रडाक्ट माने मोनसे आरबिसिया जे गोजा थै जे थायो जिबख्रि थायो आरबिसि रेड ब्लाड सेल होनना बुङो बे जोंनि अक्सिजेन रोगायो जों हां लानायाव माने मदद खालामो बे मोनसे जिबख्रिया 120 डेज मेक्सिमाम थायो माने 120 दिन माने मेक्सिमाम बिनि लाइफ साइकेला माने लाइफ स्पेना 120 दिन बे जेब्ला 120 नि बारगोन अब्लानिया बेयो जोंनि देहायाव माने बायलाङो माने बियो थैलांगोन बे थैब्लानो माने जोंनि देहायाव मा ओंखारो बिलिरुबिन माने बे माने जागासिनो दं सानफ्रोमबो जागासिनो दं खिन्थु माने मायबा कारनाव जुदि बे बांद्राय जादोंबा होमब्लानो जन्दिस जायो स' बेनि मोनसे कारनखौ होगोन आरो आङो माने फार्स्टआव कमन कारना जाबाय माने पाथर बे पाथरा बबेयाव थायो अबस्ट्राक्टिभ जन्दिस जाब्लाथाय माने गल ब्लाडारनिफ्राय जे माने ओंखारबोयो जे लिभारनिफ्राय गल ब्लाडारनिफ्राय पाइप थायो माने कमन बाइल दाग होननानै बुङो जेखौ जोङो सिबिडि बेयाव माने होबथाना लाबानो जायो माने बेनि बादै पाथरनि बाहेर जुदि टिउमार जायोब्ला बाहेराव बेबो जानो हागौ बेफोर जाबाय बैसो माने टिउमारफ्राथ' बैसोगोरा मानसिनियाव जागोन 40-50 बोसोरनि सानि मानसिनियाव जागोन बेनि बादैबो आरो जाबाय नन अबस्ट्राक्टिभ जुदि नन अबस्ट्राक्टिभ जुदि कारनाव फैयोब्लाथाय जोङो मस्ट कमन जाबाय बेयो जाबाय इनफेक्सन जोंनि गेजेराव दा दैज्लां बोथोर फैदों बेयाव दैनि गेजेरजों फैगोन जानाय लोंनाय जुदि साफा नङाबा बेनि गेजेरजों फैगोन मस्ट कमन इनफेक्सना जाहैबाय हेपाटाइटिसनि गेजेराव दं जोंहा मोनबा हेपाटाइटिस दं ए बि सि डि इ दं बेनि मस्ट कमन जोंनि गामियाव जानाय जाबाय हेपाटाइटिस ए आरो इ बे हेपाटाइटिस ए आरो इ आ जाबाय सेल्फ लिमिटिं होनना बुङो गावनो गाव माने बेयो 1 मासनि गेजेराव माने 1 मान्थ माने मास मोनसेनि गेजेराव बेयो हामलांगोन खालि माने डाइट कन्ट्रलाव थानांगोन डाइट कन्ट्रल जानाय लोंनायखौ एसे साफा थानांगोन बिदि आरो दैफोरखौ एसे मोजां बयल खालामनानै लोंनांगोन खिन्थु आरो बे बेरामा खिन्थु साबधान जानांगोन जे माने बे बारदेरो नोंथाङा गोबां सम होबाय जोंनो बेनि थाखाय फिन खेबसेबाव नोंथांनो रोजा रोजा साबायखर जासिबाय आरो जासिनाय जोंनि दिनैनि जि आयदा बेखिनियावनो जोङो दोनथ'बाय आरो नोंथांनो आरोबाव साबायखर जासिबाय गोजोन्थों